हाय लेना वो हाय मेरे चैनल में हाय रुपया वो everyone, good morning and welcome back to my channel. तो आप लोगों को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ. तो नोंथांमोन को आंनि बे गोदान भिडियो और फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय. तो आज के वीडियो है तो दिनैनि वीडियोआनो जागोन. तो आज एक म्यूजिक वीडियो शूटिंग है तो इसलिए हम अभी जा रही हूँ और एक्ट्रेस जाहिबाय लीना आबो. लीना एक्ट्रेस और परबी माने बोराय बाथौनि महिमाव दङ आरोना बे एक्ट्रेसा परबी आब'आ. स' ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायदो आरोना. तो फिर चलो नोंबाय एनि मोखांफोरा नस्थ जाजोबबाय गोसोम जाजोबबाय नामा दा मिथिया आरो दामा एकदमबारे गोसोम जादों बहुत. नैथिंजाय मोसागिरिफोरा ओइथिंना हाय होनलाय गासिबो बायोमोन हाय. थिंजाय नै सोलोंगासिनो करबी आब'मोन लीना आब' ओमफ्राय थिंजाय नेरसोन आदा ओमफ्राय केमेरामेन दङ. थिंजाय दङ केमेरा. Dami जाना रोङो दा सानदि दे मिनिया लाक्जारि मिनि आहि जाबो एक्शन लगाओ लास्ट अलप जुम करबी एते नका जुम करि दिबि मुख देखाबाले बारे लास्ट अलप थांदो थां ए बोरिया बोरिया Misalnya syuting sakasuna nih beokai. Yang baik masa-masa. Ada ngone. Syuting sakasuna. Aktris dia. Aktris. Upload kau lagu deh. Ada bisa dia loh. Bisa dia. Dia lagu kira kerdi. Oh komedi kau dia loh. Oh biu nasi dia. Deh komedi kau loh. Ngomong bentar. Ning bye. Hi guys. Ay. Urine gesem ka. Astagfirullah. Makeup dai ro ne? Makeup gila. Makeup tuh lah kayak gini, urine powder kenal lah di sana, Pak. Powder aku bilang. Powder aku bilang. Ada bagi kita ya. Semua kita sampai. Ini di lain hang deh. Gila. Di lain hang deh. Nih kamera benak. Thank you. Kasih gak ribet di parlor kan ada tuh hoy. Makeup ini nale, nama kan ya aku zubai mana tuh hoy. Si Borea aku sona nih di live malah ini. Ibarat si Borea ini. Malah isu. Makeup mincing di live malah. Oh, mau video beres. Aha. Meeting saya zirai, bila dosa zirai deh. Hah? Nih apa style masih berat? Gila sana garam jeng. Mana dengar? Ini nih video apa paham nih ada? Kamera nih. Kamera. YouTube channel. Dari biak lah nanti buat hang dengar. Kamera nih. Channel ke subscribe. Oh jangan deh. Mana channel nama nengnya? Berteman? Angnya na. Oh? Rongzali berarti. Wow. So cute. So, edikit na delikit na. Dayo zahibai dress soलायगोन आरोना. Second
फार्स्टआवसो नै बिदि गोमोमोन ओमफ्राय दायो गोजा गानगोन आरोना फुरा एकदमबारे सेस जाखाबाय आरोना ड्रेस सोलायबाय जोङो दुगैनो थांनाय बायदिसो नुदों नालाय आं हालासो दुगैनो थांसै जों दायो ड्रेस सोलायबाय नै गोजा रेड लादो बिथिंजाय साहा लोंदों साहा होदों आरोना नै साय अरे एक तोरा ये विराट अनप्रोफेशनल जादों एक तोरा ने चाय बोलो चाय ओ चाय sao rồi nè hà sữa đen đi听个嘞mana bagus nih bang? Oh, cai. Jangan komjer gitu dong. Lal cai. Sini cai. Online. Oh, online om rekam kena beber ke. Iya loh. Namun ke uma itu ramah sih dan debat Hah? Udah? शूटिंग चल रहा है यहाँ बहुत एकदम बड़े माने को बढ़िया मौसम है बढ़िया मौसम शूटिंग shooting ses shooting जोब्बाय बर्तमान हाय लेना अब हाय मेरे चैनल में हाय आदा माबोरै दं मा खबर आदा बिराद गरम ना शूटिंआ जोब्बाय जोंनिया मोनसेल' शट दंबावो जोब्बायानो ओमफ्राय नैथिंजाय जाहैबाय एक्ट्रेसआ करबियाबो खबर कैसा है मोजां बैसागु बोथोरनि मिउजिक भिडिअ माला हगारगोन इखो माब्ला हगारगोनथाय जोंनिया माला हगारगोनब्रा मा होनदो हगारनाया माला हगारगोन साननै लागोन ना बिदिनो खालामनो साननै सानथाम बिदि जागोरा माने प्रजेक्टआ एसे बुरजा जानानै आंनिया जेथिया सोलाबो बेखौथ' सिनायखायो ना नोंथांमोना मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय आरो एक्ट्रेसबो आरो ना मेकआप आर्टिस्ट नङा आङो जाबाय ना Kalah bandi. Hold me close till I get up.